जोङो दिनै सानदों आरो हिसाब खालामदों डाटा दिहुनदों जे फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव जों 10,000 लाइमोनफोरनो साख्रि होनो हागोन रेगुलार साख्रि बे प्रमद बर' बादि माने साख्रि होबाय बेथन गैयि बिदि नङा जोङो नायबाय थादों जाहाथे जोंनि इयुन जोलैया जाहाथे खस्थ' मोननाङा बिनि थाखाय जों हाबाफारिखौ सम थानायावनो हयथ' सारेन्डार जानाया गाहामसै आरोखि दा ओंखायनो लरेन्स इस्लारि राजु नार्जारि मानाव गेदेर बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना गावबागाव माने खामायनानै लाखानाय जा थांनाय 5 बोसोराव बे रांफोरखौ जाहाथे मोजाङै दोनथुमनानै लायो न'खर संसारखौ मोजाङै सालायलाङो आं बिथांमोनखौ खावलायहरदों साबाथ' जोंनि गासै एनडि हिसाबै 15 जन दं बिटिसिआव 15 जनबो देरहालांगोन आरो जोङो साबा दिनै केबिनेट मन्थ्रि बिदों दा साबा केबिनेट मन्थ्रि मोनगोन आरो बिटिसिआव जौगाखांनाया एखेबारे 100 स्पिडनि बारा जाहैगोन जों बेखौ दिनै रोखा नुनो हायो जे नमुना हाग्रामा महिलाफ्रा देखायबाय जे 5 बोसोराव जे जोङो मोनबा गेरेन्टि दा बेखौ होदोंमोन जोङो 5 माहनि गेजेरावनो फार्स्ट इयार बेखौ फाइनान्सियेल इयार हिसाबै देग्लाय फोजोबबाय आरो नेक्स्ट आफ्टार रिजाल्ट अफ दि एसेम्बलि इलेक्सन जों बेखौ जोङो स्टार्ट खालामफिनगोन इयुथ्सफोरनि थाखाय जे राङारि अनसुंथाइ होनाय बयज्येष्ठ नागरिकफोरनो अनसुंथाइ होनाय जोंनि बिकलांगफोरनो होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय दुखिया रायजोफोरनो होनाय हानि पाट्टा होनाय बे खामानिया सोलिलांबाय थागोन बे कन्टिनिउवास प्रसेस बे जोंनि फ्लेगशिप प्रसेस आरो बेजों लोगोसे माखासे जों एड खालामबावगोन जोंनि फरायसुला फरायसुलिनि थाखाय जोङो साख्रि मोनहोनो थाखाय दिनै नाजाबाय थादों जे खामानिखौ प्रमद बर'आ 5 बोसोराव मावनो हायाखै बेखौ जों 5 मासाव मावनानै देखायबाय CSBबो दाबाय जोङो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टबो होबाय टेट टिचारफोरनि थाखाय एपइन्टमेन्टनि बेबस्था जागासिनो दङ हाई स्कुलनि बेबस्थायाबो सोलिगासिनो दं दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै जौगानायानो जौगानाय जोङो बे नमिनेसन गथायनाय नङा दिनै बिजय उत्सब जों पालन खालामदों गतिके बेवहाय सोरबा राजनितिक दला दिनै गसंथानो हानायनि खोथा गैला